तो दिनै गाबोन मानसिफ्रा ओरैबायदि आंखाल जाबाय आरो दिनै गाबोननि मुगायाव थारमाने गथ'फोरनो सफैनाय माइरंखौ स्कुलनि माइरंखौ माने खावनानै फानलायग्रा दखान माइरं नागिरनानै फानग्रा ओरैबायदि माने दुस्थु मानसि ओंखारबाय माने आथिं आखाइ गैयै बायदि खालामथारबाय आरो दिनै गाबोन मानसिफ्रा तो बे समाव नोंथांमोननि गेजेराव मोनसे आपडेट लाना फैदों थारैनो नोंथांमोना ससियेल मिडियायाव नुखादों जानांगौ बयबो सासे मानसिया स्कुलनि माइरंखौ माने खावनानै बिसोरो माने फानखुमायो दा बेफोरबायदि आरो बिसोरो ग्रुपैनो दङ जाहैदों तो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां आरो बेजों लोगोसे आं नोंथांमोननो आंनि पार्सनेल जे इउटुब चेनेलखौ लानानै मोनसे नोंथांमोननियाव आं कुइसन खालामगोन जायफ्रा चेनेल दङ जायफ्रा डलार आर्निं खालामो नोंथांमोना जुदि आंनि कुइसनखौ मिथियोब्ला नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव थांनानै एन्सारखौ हरब्लानो जाबाय आं नोंथांमोननियाव कुइसन खालामहरगोन आरो तो अब्ला नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय था आं सिगाङावनो नोंथांमोननो नैबे ससे भिडिअ क्लिपखौ होग्रोगोन जाय सुबुङा माने स्कुलनि गथ'फोरनो सफैनाय माइरंफोर स्कुलाव सफैनाय दा बै माइरंखौ माने खावनानै फानो जाहैदों आरो सिरि गला दखानफ्रावबो गेलामाल दखानफ्रावबो हाबनानै माइरं बायदिसिना खावनानै फानो जाहैदों आरो बे मानसिया ओमफ्राय दा बेखौ हमबाय रायजोफ्रा हमनानै पुलिसनो गथायना होबाय तो सिगांग्रो नोंथांमोना नैबे ससे भिडिअ क्लिपखौ नायग्रोना लादो माइरं सिखाव बे स्कुलनि नै हुसेन माइरं सिखाव स्कुलनि बिराद माइरं खावो बिसोरो दखान सखाननि एक नाम्बार सिखाव बे दालाल बियो दालाल आरो लोगो दंबावो बे लोगो दंबावो बियो एक नाम्बार बर' बुस्थुआव हाबै सिदा कटा कबि किनुबा सिदा कटा कबि फटाफट को नाजाने जाम्बा काय আছিল তই আনছে তই জানে চুর করিয়া লড়া একটা ছিল না তোকে চিনি ভাই তোকে চিনি হেটু চিনি না ভাই তোরে বন্ধু আছে তো তই শেষ না মারবি হ্যাঁ আমি কোনো একটা এনে বদমাশ করি না রে তাহলে কি চাউল আনছে তই ইয়াত বদমাশ করা নাই বন্ধুর লগত কি আইছে তই ইমান চান্স পায় আমার লগত কিবা তই এনে তই যি আছে এটা মানুহ কৈ লবি চল ফটাফট কবি নামটা थारैनो नुबाय तो ओरैबायदि मानसि आरोना बिसोरबायदिया तो मोदोमानो गैयाना आखायानो गैया आथिङानो गैया इसिबां मदा सदा मानसि थेवब्लाबो माने गथ'फोरनि सफैनाय बुस्थुखौनो स्कुलनि मोनसे शिक्षा बिभागनि मोनसे बुस्थुखौनो खावलायलायनाय दा बेफोरबायदि मानसिखौ मा बुंनांगौ दे मा खालामनांगौ दा मोनहाबा दा मा होनबावगोन दिनै रायजोफ्रा बिथोरखौ हमनानै पुलिसनो हरबाय दा पुलिसफ्रा मा राहा लायोसै आरो दा बेखौथ' बुंनो हाला तो बिनि सायाव नोंथांमोना कमेन्ट खालामना फोरमायदो स' आं नोंथांमोननो नैबे बाथ्राखौ सोंनो नागिरदोंमोन जे आंनि जे चेनेल दा नोंथांमोना नायबाय थानाय भिडिअ बे चेनेल आंनि गुड बड'लेण्ड चेनेलनि जे डलार बे माने बे मासाव फैयाखै आरो एकाउन्टआव रिसिभ जायाखै तो बिनि रिजनखौ नोंथांमोना मिथियोब्ला सोरबाफोर जुदि चेनेलफोर सालायोब्ला नोंथांमोनाबो जुदि डलार आर्निं खालामोब्ला चेनेलनिफ्राय तो नोंथांमोना आंनि कुइसननि एन्सारखौ कमेन्ट सेक्सनाव खालामहर दिनैसिम माने दिनै 30 डेट जाबाय माने 30 तारिख जाबाय आरो थेवब्लाबो फैयाखै तो ओरैनोथ'
एडसेन्सनि हिसाबै 21 तारिखआवनो बिथांमोना गुगोलनिफ्राय ट्रेन्सफार खालामहरो ओमफ्राय 21, 22, 23, 24, 26 तारिखनि गेजेराव हाबनांगोन आरो ओमफ्राय दिनै 30 तारिख जाबाय मानि थाखाय हाबाखै बेनि रिजनखौ आं मोनाखै आरो दा मानि थाखाय हल्ड जाना दङ जुदि नोंथांमोना मिथियोब्ला कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरदो लोगोफोर थ' बेनोसै नोंथांमोननो नैबे ससे आपडेटखौ होबाय दिनै माने समबो बिराद थोआ जादों बे साननैसो ओंखायनो थेवब्लाबो नाजागासिनो आं भिडिअखौ नोंथांमोननो आपडेटखौ होबाय थानो थ' उननि भिडिअ लोगो मोनसिगोन लोगोफोर टाटा